गिबिसिनथारावनो Emmas.Wisdom चेनेलनिफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। आं नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायो आरो आरजजों लोगोसे मदद खालामो। नोंथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। आरो नोंथाङा गिबि खेबनि थाखाय आंनि चेनेलखौ जुदि नायदोंब्ला अन्नानै नोंथाङा आंखौ आरज खालामनायजों लोगोसे आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आरो बे भिडिअफोरखौ गुबुननो शेयार खालामनायजों लोगोसे नोंथाङा आंखौ मदद खालामनो हागोन। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव COVID-19 भेक्सिननि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनो लुबैदों। जोंनि बर' ख्रिस्टियान मण्डलीफ्राव गोबां गुलाय गुजाय जानानै थांबाय आरो जागासिनो दङ। गोबांफ्रा सानदों जाहैबाय COVID-19 भेक्सिना 666 आरो बेखौ लायोब्ला 666 लानाय जायो आरो सोरगोआव थांनो मोननाय नङा। नैबेबायदि गोबां गुलाय गुजाय जानानै थांबाय आरो जागासिनो दङ आरो गोबां आंनि भिउवार्सफ्रा बिदिनो रिकुवेस्ट खालामदों अन्नानै बे बिषयनि सायाव नोंथाङा जुदि बिबुंथिखौ लाखियोब्ला आरो भिडिअखौ लाबोयोब्ला गोजोननाय थागोन होननानै। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै COVID-19 भेक्सिननि सायाव बिबुंथि लाखिनो लुबैदों। थारैनो COVID-19 भेक्सिना 666 मार नामा? मा जोङो COVID-19 भेक्सिनखौ जोङो लानांगौ ना लानाङा? आं बिनि सायाव दान्दिसे इसोरनि रावनिफ्राय बिबुंथि लाखिनो लुबैदों। आङो बिनिखायनो अनजाग्रा लोगो नोंथांमोन बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नोंथांमोना अन्नानै नायलां, जेन' बे भिडिअ नायनायजों लोगोसे नोंथांमोननि जे डाउट बे जे डाउटफ्रा क्लियारिफिकेसन जानाय बायदि आङो नोंथांमोनखौ खावलायो जेन' गासै बिषयाव जेन' जोङो इसोरखौ सिगां दोननानै इसोरनि बोसोन बायदि जों थाबायनो हानाय बायदि आं नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायनाय थाबाय। नैबे बिषयखौ जोङो नायग्रोनि COVID-19 मा बेलाय? जोङो बे बिषयखौ जोङो नायग्रोनि। बिनिफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव भेक्सिननि सोमोन्दै बुंगोन आरो बिनि उनाव भेक्सिना मा 666 मोन नामा बेखौ आं नायगोन। COVID-19 मोनसे भाइरास। बियो चाइनानि वुहान होननाय जायगायाव जोनोम मोनदोंमोन 2019 दा जोङो बेखौ बयबो मिथिखागौ, अब्लाबो आं नोंथांमोननि गेजेराव बुंबावबाय। COVID-19 गासै बुहुमनि मानसिफोरनाव गासै 350 मिलियन्स मानसिफोरनाव गोसारबाय गासै बुहुमावनो आरो COVID-19 गासै 5.5 मिलियन्स मानसिफोरखौ फोथैबाय। हिउज 5.5 मिलियन्स हिउज मानसिफोरखौ बियो बुथारबाय आरो COVID-19 खौ फोजोबस्रांनो थाखाय गासै 2019 निफ्रायनो बेबायदिनो भेक्सिननि थाखाय साइन्टिस्टफ्रा गोबां खस्थ' खालामनायजों लोगोसे भेक्सिनखौ दिहुनदों। दा जोङो बेखौ जों बयबो मिथिगौ। दा COVID-19 भेक्सिना एखे रोखोमनि नङा। जोंनि भारत बंशआवबो गोबां रोखोमनि भेक्सिन फैबाय, जों बेखौबो जों नुनो मोनो। दा COVID-19 भेक्सिना जेरै उन्दै गथ'फोरनो पलिअ'नि थाखाय भेक्सिन थुनानै होयो जेन' पलिअ' जायै बायदि बा माबा मोनसे भाइरासआ एटाक जानो गथ'फोरखौ भाइरासनिफ्राय बासायनो थाखाय बा भाइरास एटाक खालामैनि बायदि गथ'फोरनो मोनसे पलिअ' बेबायदि थुनाय जायो। थिग बेबायदिनो COVID-19 भेक्सिना मोनसे बे भाइरासनिफ्राय जोंखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि जे थासारिखौ मोजां खालामनो थाखाय मोदोमनि थासारि बा मोदोमनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय बे COVID-19 भेक्सिनखौ होनाय जायो। जोंनि भारतआव भेक्सिना गुबुन गुबुन रोखोमनि एखे रोखोमनि नङा। गासै 7टा आं नैबेयाव लिस्ट खालामनानै होबाय। मोनसे जाहैबाय कभेक्सिन, बियो जाहैबाय। बेनिफ्राय कभिडशिल्ड, जनसन जनसन दङ, मडार्ना भेक्सिन दङ, न'भाक्सिन भेक्सिन दङ, स्पुटनिक भेक्सिन दङ, जायडास केडिल भेक्सिन दङ। नैबेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि भेक्सिन होनाय जायो। दा कभेक्सिना जाहैबाय 15 निफ्राय 18 बोसोरसिमखौ होनाय जायो आं साननो हागौ आरो जायफ्रा 18 बोसोरनि गोजौनिफ्राय बिसोरनो कभिडशिल्ड भेक्सिन होनाय जायो।
कभिसिल्डखौबो जायफ्रा एडाल्ट बिसोरबो लायो दा नैबे गुबुन गुबुन रोखोमनि भेक्सिन होनाय जायो नाथाय गुबुन गुबुन हादोरफ्राव गुबुन गुबुन रोखोमनि भेक्सिन होनाय जादों आरो गुबुन गुबुन रोखोमनि भेक्सिन दिरुननानै मानसिफोरखौ बे भाइरासनिफ्राय रैखाथि होनो थाखाय नैबे भेक्सिनखौ दिरुननाय जादों आरो भेक्सिन मानसिफ्रा भेक्सिन लानो हायो दा नैबे जिनिसखौ जों नुनो मोनो दा COVID-19 जुदि सयस'थिब्ला आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंनो हास्थायबाय दि नै जेरै आं नोंथांमोननि गेजेराव बुंखांबाय जे COVID-19 मोनसे भाइरास आरो बे भाइरासजों मोनसे बेमार सोमजियो बेमारा जाहैबाय गारमायाव एकदम हां थोनो जायो बेनिफ्राय खर' सायो बेनिफ्राय मोदोम एकदम साग्लुङो लोमजायो बेबायदि आंनियावबो COVID-19 जानानै थांखांबाय आरो गासै जोंनि कलेजावबो एकदम COVID-19 सासेबो बारग'वालासिनो बयनियावबो COVID-19 जानानै थांबाय नाथाय बयबो इसोरनि अननायाव जों COVID-19निफ्राय जोङो बासायबाय इसोरा बाख्नायजाथों बिनि सिम्पटमफ्रानो जाहैबाय गारमायाव ओरैबायदि सायो बेयाव एटाक खालामग्रोयो बेनिफ्राय खर' सायो बेनिफ्राय मोदोम सायो एखमबा एकदम आलौ ज्रोमबो मोनो बेदिनो लोमजायो दुंहाव थासारि जायो बेबायदि अबस्था जोंनि मोदोमाव जायो दा बेखौ बासायनो थाखाय वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशना गोबां बेबायदिनो भेक्सिनफोरखौ एप्रुभ खालामनायजों लोगोसे जोंनि मोदोमाव भेक्सिन थुनो थाखाय नैबे भेक्सिन COVID-19 भेक्सिनखौ लाबोनाय जादों दा जों बेखौ नुनो मोनो दा जुदि बे COVID-19 भेक्सिना जुदि सयस'थिब्ला थारैनो एसे सिन्था खालामनानै लानांगौ जाबाय बे COVID-19 भेक्सिननि सार्टिफिकेटआ नंमारगौयैनो जुदि सयस'थिब्ला अब्ला बुहुत मुस्किल जानानै बुहुत मुस्किल फोथायारिफोरनि थाखाय जागोन आं बेखौ सानो नाथाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे जिनिसखौ क्लेरिफिकेसन खालामनो हास्थायदों जुदि COVID-19 666 मारब्ला नैबे माखासे जिनिसफ्रा जाफुंबाय आं बे बिषयखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों आरो बे जिनिसा मा बेलाय आं बेखौबो बिबुंथि लाखिनो हास्थायदों सेथियाव जोङो 7 बोसोर महाक्लेशनि गेजेराव दङ जुदि नोंथाङा COVID-19 भेक्सिनानो आरो बिनि सार्टिफिकेट होनायानो जुदि 666 मार होननानै जुदि सानोब्ला जोङो 7 बोसोर महाक्लेशआव दङ अनजाग्राफोर मानोना 666 7 बोसोर महाक्लेशनि गेजेराव बियो फैगोन नुजाजानाय 13 अध्यायाव जोंनि इसोरनि रावा स्रायैनो जोंनो खोन्थादों आरो जों बेखौ मिन्थिगौ नैथियाव 7 बोसोर 7 महर बा 7 महरफ्राबो जोबनानै थांबाय मानोना रेभेलेशन 6निफ्राय लानानै 8 सिम जोंनि इसोरनि रावा बुंदों बेयाव जों नुनो मोनो गुफुर गराय गोसोम गराय गोजा गराय आरो बेबायदिनो गोमोस्लिउ बेबायदि गरायफोरखौ जों नुनो मोनो आरो गोबां दावहा आरो बेबायदिनो गोबां थासारि एकदम गाज्रि थासारि बे जानायाबो जोबनानै थांबाय जोङो बेखौ मानिनानै बा साननानै जोङो लानो हायो जुदि 666 COVID-19 जों लोब्बा दङब्ला आरो बेनि भेक्सिन लानायजों लोब्बा दङब्ला अब्ला 1,44,000 जिउसफोरा जे इसोरजों महर बुजानाय जोङो नुजाहोजानाय 7 अध्याय बेबो जाबाय जोङो बेखौ जोङो मिथिनो हायो आरो ब्रैथियाव नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायबावदों जुदि COVID-19 जे भेक्सिन लानाया बा बे सार्टिफिकेटआ 666 बा 666 होनबा 7 जे बिगुर सुनाय नुजाहोजानाय 8निफ्राय लानानै 11 सिम जे इसोरनि रावा बुंदों बे फेम्फा सुनाय बा बिगुर सुनायाबो जोबनानै थांबाय मानो होनोब्ला बे 7 बिगुर सुनाय बा 7 बिगुर सुनाया 666नि सिगां जाग्रोगोन बाथियाव आं बेखौबो बुंनो हास्थायबावदों जिउसफोरखौ होसो बुथारनायाबो जागासिनो दङ मानो होनोब्ला एन्टिक्राइस्टआ बा नंखाय जिसु ख्रिस्ट'आ मन्दिराव थांनानै बियो सावफुंनाय बुलिफोरखौ बियो बन्द खालामगोन आरो मानसिफोरखौ होसो
मानसिफोरखौ बुथारगोन जोंनि इसोरनि रावा जोंनो फोरमायदों। आरो दथियाव जोङो बेखौबो मोनथिगोन जे सानै जे साखिफोर सोरगोनिफ्राय बे संसाराव फैनानै गासै संसाराव थांनानै इसोरनि साखि होगोन, इसोरनि गाहाम रादाबफोरखौ खोथाबायगोन, नैबेबो एकदम जागासिनो दङ बा बे सानै साखिया फैबाय आरो बियो संसाराव एकदम साखि होगासिनो दङ, बेखौबो जोङो बुजिनो हागोन। स्नियाव आं बेखौबो बुंगोन जे गुमागयं जे बाइबेलाव जेरै लिरनानै दोनखानाय जे नुजाहोजानाय 12 अध्यायाव जे गुमागयंआ फैनानै जायफोर जे सयसथिखौ लानाय साफ्रोम मानसिफोरखौ अयथासार खालामगोन आरो मानसिफ्रा थैनो नागिरब्लाबो थैनाय नङा होननानै इसोरनि रावा जेरै बुंदों बेबो जागासिनो दङ। आं बेखौ मोनथिनो हायो। जुदि सयसथिया जुदि COVID-19 भेक्सिन सार्टिफिकेटजों जुदि लोब्बा जुदि दं, जेरुसालेम मन्दिराबो लुखांजाखांबाय। मानो होनबा गांनैनि थिसलनिका 2 अध्याय 3निफ्राय लानानै 4सिम जेब्ला जोङो नायो अब्ला जों नुनो मोनो जे एन्टिक्राइस्टआ बा नंखाय जिसु ख्रिस्ट'आ जे मन्दिराव थांनानै गावनो इसोरनि मासियाव बियो जिरायगोन आरो मानसिफोरखौ बियो बुंगोन आंनो इसोरा, आरो मानसिफोरखौ बियो इसोर होननानै फोरमायगोन आरो मानसिफ्रा बेखौ खुलुमाब्ला बिसोरो होसो होसो बुथारजागोन होननानै इसोरनि रावा बुंदों। दा बे जुदि जानांगौब्ला अब्ला जेरुसालेमाव गंसे इसोरनि मन्दिरा गायसनजानांगौ, नाथाय जोङो दाबो नुयो जे मन्दिरा दाबो लुखांजायाखै। मानो होनोब्ला जायगाखौबो दाबो इजराइलारिफ्रा दाबो मोजाङैनो मोनथिया आरो जे सनानि जे सुन्दुक बा आर्क अफ द कभेनेन्ट जेखौ इंलिसाव बुङो बेबो बिसिनि आखायाव गैया। बेनिखायनो आं बेखौ बुंनो हास्थायो अनजाग्राफोर जे जेरुसालेम मन्दिरा दाबो लुखांजायाखै आरो बियो इयुनावसो लुखांजागोन। जुदि COVID-19 भेक्सिना सयसथिजों जुदि लोब्बा दङ आरो COVID-19 जे भेक्सिन थुनायनि जे सार्टिफिकेटआनो सयसथि, अब्ला एन्टिक्राइस्ट आरो इजराइलजों सान्थिनि रादाय खानायाबो जोबनानै थांबाय आरो बियो सिफायबायबो। मानोना दानियेलनि 9 अध्याय 27आव इसोरनि रावा जोंनो फोरोंदों एन्टिक्राइस्टआ गावखौनो इसोर होननानै बुंनानै लानायाबो जाबाय। गांनैनि थिसलनिका 2 अध्याय 3निफ्राय लानानै 4सिमाव जोङो बेखौ जों नुनो मोनो। 11आव आं बेखौबो बुंनो हास्थायदों एन्टिक्राइस्टआ गावनि मुर्तिखौ बियो फसंगोन। नुजाहोजानायाव जुदि जोङो नायोब्ला जों नुनो मोनो 13 अध्यायाव बियो मुर्तिखौ फसंनानै बियो इभेनखि नंखाय जे नाबि बियो बे एन्टिक्राइस्टनि जे मुर्तियाव हां होगोन आरो बे मुर्तिया रायज्लायनोबो हागोन होननानै इसोरनि रावा बुंदों। आरो जुदि COVID-19 भेक्सिन लानायनि जे सार्टिफिकेटआ जुदि नंमारगौब्ला सयसथि जुदि नंमारगौब्ला अब्ला बेबो जाबाय होननानै जोङो मिथिनो हायो। नाथाय आङो रिभिउ खालामनि अनजाग्राफोर, जोङो जे आं नोंथांमोननि गेजेराव बे बिषयफोरखौ जेरै बुंनानै होबाय बाइबेलनिफ्राय, बे जादोंना जायाखै आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे रिभिउ बिजिरनानै आं नोंथांमोननि गेजेराव होनि, जेन' नोंथांमोनहा गोनो गोथो जायै बायदि, जेन' कनफिउजन जायै बायदि। सेथियाव नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, जेरुसालेमाव मन्दिरा लुखांजायाखै, दाबो लुखांजायाखै। नैथियाव नंखाय जिसुजों आरो इजराइलजों रादाय खानायाबो दाबो जायाखै, बेबो दाबो जायाखै। थामथियाव नुजाहोजानाय 6 अध्यायनिफ्राय लानानै 8सिम जेब्ला जों नायो अब्ला जों नुनो मोनो 7 महरफोर आरो 8निफ्राय जोङो उनाव जों नायोब्ला जों नुनो मोनो 7 बिगुर सुनायफोर बा फेम्फा सुनायफ्रा दाबो जायाखै। मानोना जुदि बे जादोंब्ला गोबां गाज्रि गाज्रि थासारिफोर जों नुनो मोनसिगौमोन, नाथाय बेबो जायाखै। ब्रैथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों सानै साखिफोर जे सोरगोनिफ्राय फैनानै गासै संसाराव इसोरनि रावखौ
साखि गसंगोन बा इसोरनि रावखौ बिसोरो खोन्थागोन बेबो जायाखै। बाथियाव नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंनो हास्थायदों 1,44,000 जे इजराइलारिफोरखौ इसोरा महर होगोन बेबो जायाखै। नुजाजानाय सादाव जेब्ला जों नायो अब्ला जों बेखौबो जों नुनो मोनो। दथियाव जे गुमा गयं जे फैगोन होननाय खोथा आरो बे गुमा गयंआ जायफोर सयसथिखौ लादों बिसोरखौ अयथासार खालामनायाबो दाबो जायाखै बा गुमा गयंआ दाबो बे संसाराव फैयाखै बेखौबो जों नुनो मोनो। आङो आथिखालनि गुमा गयंनि बिषयै आं बुङाखै, नाथाय फैगोन जे नुजाहोजानायनि जे गुमा गयं जे नुनायावबो ओरैबायदि गिख्रंथावथाव बेबायदि गुमा गयंआ दाबो संसाराव नुजाथियाखै। स्निथियाव नोंथांमोननि गेजेराव बेखौबो बुंनो हास्थायबावदों जे एन्टिक्राइस्टआबो गावखौ जेरुसालेमाव इसोर होननानै मानसिफोरखौ खुलुमनो बिथोन होनाया दाबो जायाखै। बेखौ जोङो नुनो मोनो। मानो होनोब्ला इजराइलाव दाबो जेरुसालेम मन्दिरा लुखांजायाखै। दा जोबथारनायाव आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायबाय अनजाग्राफोर जे गासै जे बिजिरनानै जोङो नायबाय जे बाइबेलनिफ्राय जे बिषयफ्रा सयसथिनि सिगां सफैनांगौ आरो सयसथिनि गेजेराव जानांगौ बे बिषयफ्रा दाबो जायाखै। बेनिखायनो आं जोबथारनायाव बेखौ बुंनो हास्थायबाय अनजाग्राफोर जे COVID-19 जे भेक्सिन लानायनि सार्टिफिकेटआ बा आधार कार्ड, बै समाव आधार कार्ड फैनायाबो मानसिफ्रा बुंदोंमोन जाहैबाय आधार कार्डआबो 666, नाथाय जों बयबो लाबाय बेबो 666 नङा। दा बेखौबो आं बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, मानो होनोब्ला नुजाहोजानाय आरो दानियेलाव जे लिरनानै दोनलांखाजानाय बे गासैबो जाफुङाखै। आरो जुदि जाफुंबायब्ला अब्ला आङो बुजिगौमोन नंमारगौयैनो COVID-19 भेक्सिना 666 होननानै आं बुजिनानै लानो हायोमोन आरो आं बेखौ लानाय नङामोन। नाथाय आङो दाबो बेखौ बाइबेलजों जुदि रुजुनानै नायो अब्ला जों बेखौ नुनो मोनो गासैबो जायाखै। बेनिखायनो जोबथारनायाव आं कनक्लुजन खालामबाय अनजाग्राफोर COVID-19 भेक्सिन लानायनि जे सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ 666 नङा। नाथाय भेक्सिन लानाय आरो लायैया नोंथांनि खोथा। जुदि नोंथाङा बेमार लोमजादोंब्ला देहायाव नोंनि देहाया जुदि मोजां थासारि नङाब्ला, नोंथांनि देहायाव जुदि बेमार आजार दङब्ला नोंथाङा डक्टरजों कनसाल्ट खालामनानै बे भेक्सिनखौ लानो हागोन। नाथाय आं बेखौनो बुंनो हास्थायदों भेक्सिन लानाय आरो लायैया नोंनि खोथा। नाथाय भेक्सिन लाखांनायनि उनाव बा भेक्सिन लानायनि सिगां नोंथाङा बेखौ साननो नाङा दि आङो 666 लाबाय बा आङो बेखौ COVID-19 भेक्सिनखौ जुदि सुजायोब्ला आङो 666 लानाय जागोन, आङो इसोरनि रायजोआव हाबनो मोननाय नङा। बेखौ अनजाग्राफोर बेखौ साननो नाङा। मानोना फार्स्टआव जोङो मोनथिनांगोन COVID-19 भेक्सिन ना जाहैबाय बेमारखौ बासायनो थाखायसो COVID-19 भेक्सिन सुनाय जायो। आरो जेब्ला COVID-19 जेब्ला जोंनि भारताव फैयो आरो संसाराव गोसारो अब्ला जोंहा बयबो आरज खालामदोंमोन जे साइन्टिस्टफोरनो इसोरा गियान होनाय बायदि जे भेक्सिनखौ दिरुननो हानाय बायदि। नाथाय भेक्सिन सफैबाय, नाथाय गोबां मानसिफ्रा बे भेक्सिन सफैनायजों लोगोसे 666 बुंनाया एसे गोरोन्थि जाबाय नामा आं बेखौ सानो आरोखि। मानोना जों बयबो आरज खालामदोंमोन इसोरा मोनसे गियान होनाय बायदि जेन' जों बयबो भेक्सिन मोननायजों लोगोसे जोंनि जे जोंनि मोदोमफ्रा जेन' बे भाइरासजों एटाक खालामजायै बायदि। नाथाय आं बेखौ बुङा अनजाग्राफोर जे नोंथाङा भेक्सिन लाबाय आरो भेक्सिन लाखांनायनि उनाव COVID-19 जानाय नङा बेखौ साननो नाङा। आं जेब्ला आंना खननै आं थुजाबाय COVID-19 भेक्सिन, आं कभिडसिल्ड थुजादों, अब्लाबो आंनियाव कभिड जादों। नाथाय आङो इसोरनिफ्राय बासायनायखौ मोननो हादों। दा आं बेखौनो बुंदों अनजाग्राफोर, जुदि नोंथाङा COVID-19 सुनाय आरो
लानाय आरो लायैया नोंथांनि खोथा नाथाय COVID-19 भेक्सिन COVID-19 नि जे भेक्सिन सफैनाया भारताव बियो माब्लाबाबो 100% बियो जानो हाया मानोना बियो भेक्सिनसो बियो भाइरासनिफ्राय जोंखौ रैखाथि होनो थाखायसो बे मोनसे मुलि लानानै साइन्टिस्टफ्रा लानानै फैदों बेनिखायनो अनजाग्राफोर बेखौ गोरोन्थि बुजिनो नाङा आरो पौला जेरै बुंखानाय बायदि जेब्ला आङो नोंथांमोननि गेजेराव लाइजाम लिरहरदों जे फोरबोनि दिना सफैगोन बा 7 बोसोर महाक्लेशा सफैगोन होननानै नाथाय नोंसोरो उसाव बादाव दाजा नोंसोरो गोरोन्थि बुजिनो नाङा बेखौ पौलाबो बुंदों दाबो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर नोंसोरो गोनो गोथो जानो नाङा जुदि नोंथाङा बिदिनो लामा हान्थियो आरो अफिसफ्राव थाङो नोंथाङाथ' COVID-19 भेक्सिनखौ लानांगोन मानो होनोब्ला जायफ्रा COVID-19 भेक्सिनखौ जुदि लाया बिसोरनियाव बांसिन गोहोमा खोख्लैयो जायफ्रा COVID-19 भेक्सिन लाबाय बिसोरनियाव बांद्राय COVID-19 जुदि एटाक खालामब्लाबो बांद्राय गोहोम खोख्लैया बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव क्लेरिफिकेसन खालामनो थाखाय बे इसोरनि रावखौ लानानै फैबाय नोंथाङा जुदि बुजिबायब्ला आरो बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला आरो गासै क्लेरिफिकेसन जाबायबा अननानै बयनोबो शेयार खालामनानै हो जेन जोंनि गिर्जाफ्राव जेन गोनो गोथो जायै बायदि आरो इसोरनि रावजों जों बयबो सोलिलांनो हानाय बायदि अननानै बयनोबो शेयार खालामनानै हो आरो आंनि लागै जेब्लायबो आरज खालाम जेन आं नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ इयुनाव आरो लाबोबाय थाबावनो हानाय बायदि इसोरा बयखौबो बोर होथों आमेन